नैबे बिबारखौ सोरनि जायगायाव मा मुङै मिथियो? खोन्थाहरलाय आंनो अननानै। जोंनि जायगायावथ' बेखौ खार' खान्दाय होननानै बुंनाय जायो आरो। दायो आं बिबारखौ मोजाङै सायनानै लानोसै। बेनि उनाव लासैनो एवनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो। जोबोद गोथाव मोनो आं बे बिबारखौ जानो आरो ना गोरान होयोब्लाथ' जोबोद मोजां मोनो। दायो आं सायखांबाय, नै नायदो। जोबोद मोजां नुथारो। सिगाङावनो आं थाव सेरनानै लाग्रोनोसै। दायो थाव गुदुं जानाय लोगो लोगो बिबारखौ होनाय जाबाय सारायाव। बेनि उनाव दायो संख्रि सारनानै होनाय जाबाय। बेहाय दायो हालदै होनाय जाला। हालदै होबाथाय बारा थावनाय मोना, मोनामनो मोननो नागिरो। ओमफ्राय सामब्राम होबा मोजां जायोमोन आरो सामब्राम गैयामोन दिनै बेनि थाखायनो होनाय जायासै। ओमफ्राय फानलु होबाबो आं गोथाव मोना, बेनिखायनो फानलु होनाय जायासै। बेहाय खालि संख्रि आरो थावल' होनाय जाबाय। बांद्राय मस्ला मस्लि होबाथाय थावनो नागिरा, बियो गोखासो नालाय। मबाइल हमनो डिस्टार्ब जानायखाय दोनथ'नाय जाबाय बेयावनो भिडिअ'खौ। मोनजासिम भिडिअ' लानो हायासै।